Hello, लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। लोगोसे रंजालि बैसागु लोगोफोर रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौबो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय। इनिफ्राय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय लोगोफोर। दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय लोगोफोर दायो आङो आइमोनहानाव जोङो आलासि जानो थांनो नागिरदों आरो बैसागुनि बिमा फिसा गासिबो ज'नो नै रानि मोनहाबो ओंखारजोब्बाय। रानि बे थांनोसै लोगोफोर दाना आइमोनहानाव थांग्रोनोसै। इनिफ्राय दिनैहाय आं मा भिडिअ देखायलांनाय जायो नोंथांमोनहा नायलांबाय थादो। लोगोसे हेपि रंजालि बैसागुनिथ' एसेबाबो रंजानाय थाखागोन नालाय। इनिफ्राय गामियाव फैफिननानै मोसाफैनोसै नायलांबाय थादो। बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै लोगोफोर। न' मोनफैबाय लोगोफोर जोंहा ना मामि आबैमोननि न' मोनफैबाय ना। साहा लोंसै सिराजों साहा। मुरि दं जानो आहाबो साहाजों सोबना जानो। आरो मानो गोदै जाबावगोन नोङो? ओइ नै बिबौनि दखाननिफ्राय मेथाइ लायदों आरो लायदों सानैबो। आरो जाबावनोसै सना बारा जायाना इखौ जाबाथाय दा ओंखाम जानाय नंला। ओमफ्राय ओंखामखौनो जानो दे लोंदो मामि दे आजा साहा लोंसै फै। बिदैखौ एवनो दोनो एसे ना सायदों नै आइया। बिदै गोनांथार ना न'निसो लकेल। सोरहानि बायनानै लायनाय फख्रिनि? लकेल ना फख्रिनि बायनानै लायनाय न'नि नङा आरो जेनेबा न'नि फख्रिनि नङा जोंहानि न'नि बायनाय ना बिदैया जि बुरजा जाखाबाय नै बे बिदै गोजा। ओमफ्राय नाया माबा फिसा फिसायानो बिदै जाजोबदों दे ना बारा गिदिर गिदिरथार नङा। बैसाग नालाय ना एवबाय लोगोफोर नै बाजैया ना एवगासिनो दं। गोलैदों सानदां आंहा नोंखौ। ना बाथोना एवबाय लोगोफोर नै बानलु होदों बानलु गोजानो ना गोथाव जासिगोन। ना बिदैया ख्रि ख्रि मोजां मोनलायदों। बेनिफ्राय नै बेयावहाय बिलाहि खोबरनो बेयाव बिलाहि नायाव बिलाहिखौ होनोसै एवफ्रामहरबाय बिलाहिखौ। बेनिफ्राय नैबेयाव मा ओंख्रि बाजै? सबाय ओंख्रि ना सबाय ओंख्रि लोगोफोर जोंहाना रानिबो बाबुबो सबाय ओंख्रि बिराद गोथाव मोनोना बेनिखायनो सबाय ओंख्रि संना दोनखायो नै बिसोर फैबाथाय गथ'फोर फैबाथाय। जोंहाना फिसालाया ना जायानो दाउदै एवदों आंनि। बाबु जानो ओंख्रि जाखांबायानो सबाय ओंख्रिजों दांदो नांलाब्रा हाखौ नोंना गेलेखो देबा बिबथैजोंसो जाफाबाय। देब हारसिं जानो होनो जादो गेलेजोब्बाय नोङो बाला खालामजोब्बाय ओमफ्राय गासिखौबो। फैदो मामि फैदो आथिं मोसाया ओंखाम जानोसै लोगोफोर सबाय ओंख्रि बेनिफ्राय बिलाहिजों ना। सबाया मिरामिस सबाय गोजा ना ओमफ्राय बिलाहिजों ना गिदिर ओमफ्राय केरेला भाजिबो बे दहायनि ना बाथोना आरो दाउदै दंबावो दाउदै मैयाबो सबाय ओंख्रि दिनैबो सबाय ओंख्रि जानाय जाबाय।
싱글로 꼼팡 거예요. 그러면 꼴다리니फ्राय 이런 가지고 मोसान थांसैलाय लोगोफोर गामियाव इनिफ्राय रानिया उन्दुबाय आलासि जानानै फैखांबाय आरो जोङो इनिफ्राय रानिया दसे उन्दुनायखाय फिफानो गारबोबाय आङो फिफाजों बाबुजों दङ नालाय न'आव इनिफ्राय दायो आहा मोसानो थांसैलाय नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जोंनि मोसानायखौ थांबाय थानोसै आङो हारसिंनो थाबायगासिनो दङ लामायाव मोसानो फैनाया दसे जिरायथ'बाय जोङो बोर लागासिनो दङ ओइथिंजाय होबाय Sana बैसागो बोथोराव लांखां फाख्रां लांनानै पर्दा खांग्रांदो